कारापसन ना बयबो बुंलायसो गारदोंमोन जोंनि इउपिपिएलआ थाइसेबो थाखा कारापसन खालामनाय नङा आरो दैदेनगिरिफोराबो बुंदोंमोन जाय कारापसन खालामो बेखौनो एरेस्ट खालामनाय जागोन बा आरो बायदि रोखोमनि बाथ्रा बुंफुंनायखौ जों खोनानो मोनदोंमोन। दा खुद सार गबिन्द चन्द्र बसुमतारी बिनिनो कन्ट्रेक्टर ना मानो मोनसे लामाखौ कमप्लिट मावफुंजोबिनि मोनसे अभियोग बा दिनै खौरां बिजोङाव नुनो मोनदों। माखासे खौरां बिजोङाव जों नुनो मोनदों अभियोग जों नायना लानि सोर आलमा कन्ट्रेक्टर बियो नङा होनबा बिनिनो खोथा ओंखारलायदों खौरां बिजोङावहाय माबायदि मा जुदि जायालाफानो जुदि खामानिखौ मावफुंजोबनानै एसे एनै बासायनानै थाइसे थाइनै जानाया बे आलादा बाथ्रा बेखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया। दुखु खस्थ' खालामनानै खामानि मावनानै जुदि एसे जानायखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय खामानिबो मावा मोजां कमप्लिट मावा फारसेनिफ्राय जानायनिखौसो जुदि सानोब्ला रायजो राजानि मा सिन्था खालामगोन मा सानगोन नङा होमबा। दानो जुदि बेफोरबायदि जाख्ल'नायनि एसे अभियोग ओंखारबायबा एसे साननो लगिया जानांगौ फैदों। थ' जों नायनानै लानि सोर बे आलमा सोर कन्ट्रेक्टर नङा होनबा सारखौ गोजोननाय बावहरबाय सारनि डिपार्टमेन्टनिफ्रायनो माथो जानाय खोनानानै थेंक इउ सार। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनि साखाथिनि ठेकेदार आलमा बसुमतारीनि जाख्ल'नाय। बिटिआरनि पिएनआरडि बिफाननि बिफानगिरि आरो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि बिफानाव ठेकेदार आलमा बसुमतारीनि धोन दौलत आरजिनायनि सिमां। बेरगाव जौगाखां खोन्दोनि बेन्दोंआव थानाय टेंकिबस्ती एसएसबि केम्पनिफ्राय सिजुगुरि थांनाय लामा बानायनायाव रायजोनि लामा फाहामनायनि सायाव जाख्ल'नाय सोमजिदों। बेयो सोलायनाय सोरखारनि ठेकेदारफोर आरो सुबुं थान्दैफोरनि खामानि नामा? लुथिनाय टेंकिबस्ती एसएसबि केम्पनिफ्राय सिजुगुरि थांनाय लामायाव पिएनआरडि डिभिजननि एसअपिडिनि 30 लाख रां खरसाजों 2 किल'मिटारनि लामाखौ 1 किल'मिटारल' फोसाबनानै गावनि खामानिखौ फोजोबनो नाजादों ठेकेदारआ। আমার এসএসবি ক্যাম্প 37 এসএসবি ক্যাম্পৰ পৰা মানে সিজুগুৰি বাথৌ মন্দিৰলৈকে মানে ৰাস্তাটো হোৱাৰ কথা শুনা পাইছিলোঁ আমি, কিন্তু ৰাস্তাটো বনাই থাকোঁতে আধাৰ পৰা মানে এৰি দিলা আৰু বাকী এতিয়ালৈকে বস্তুটো মানে ৰাস্তাটো হোৱাই নাই। কেতিয়াবা বনাই মানে আমিতো শুনা মতে এতিয়া ৰাস্তাটো এইখিনিৰ পৰা নবনাই বুলি কৈ আছে, ৰাইজৰ মুখৰ পৰা শুনা পাই আছোঁ। এই ৰাস্তাটো মানে ঠিকাদাৰটো আলমা বসুমতাৰী হয়, মানে এই ৰাস্তাটো কিবা মেৰামতিৰ কাৰণে ৰাস্তাৰ কিবা ঠিকাদাৰ মানে ইয়ে লৈছিল। বৰ্তমান এতিয়া দেখোন খা খবৰে নাই, আজি মোটামুটি 1 মাহ মান হ'ব ৰাস্তা খা খবৰে নাই দেখোন। ৰাস্তাটো একেবাৰে বেয়া, বাৰিষা দিনত মানে গাড়ী নিবই নোৱাৰে, মানে এইটো ৰাস্তাটো বনাই দিলে ভাল আছিল আৰু সিয়ে মই অনুৰোধ কৰোঁ আৰু চৰকাৰক। ৰাস্তাটোতো এইটো মানে এছএছবি কেম্পৰ পৰা সিজুগুৰিলৈ হ'বা লগা আছিল, মানে বৰ্তমান আজিলৈকে মানে হৈ উঠা নাই। আধা ৰাস্তালৈকে বনাই পেলাই এই কামটো থৈ দিছে, মানে ষ্টপ কৰি থৈ দিছে আৰু সম্পূৰ্ণ ৰাস্তাটো বনাব নাই। এতিয়া আমি বৰ্তমান মানে নবনাব বুলি মানে কথাত শুনা পাই আছোঁ, কিন্তু কিমান সঁচা কিমান মিছা আমি এতিয়া ক'ব পৰা নাই। এইটো কামটো মানে বিটিচি ডেপুটি চিফ আৰু এইটো ওদালগুৰি মানে বিধানসভাৰ গোবিন্দ বসুমতাৰীৰ মানে কামৰ আছিল আৰু এইটো মানে তেওঁ এজন মানে বিটিচিৰ ডেপুটি চিফ হিচাপে থাকা পদতো এইটো ৰাস্তাটো যদি কমপ্লিট কৰি নিদিয়ে তেনেহ'লে ৰাইজৰ কাৰণে বৰ অসুবিধা। ৰাইজে এইটো মানে দিনবোৰত আহি থকা বিটিচি ইলেকশ্যনত সমৰ্থন কৰাটো এইটো দূৰৰ কথা বুলি মই সিজুগুৰি গাঁৱৰ পৰা মই ডাঠিকে কৈছোঁ। खुलुमबाय, आं सिजुगुरिनिफ्राय बुंदो मोनबारु बर'। लामायाथ' अबस्था बहुत गाज्रि, बनायनो होननानै बनायनो फैदोंमोन, बनायदिया दा आद्रा बनायनानै थांफिनबाय। खोनानायाथ' खोनादो ठेकेदारनि मुङा आलमा बसुमतारी होननानै, खिन्थु मावदिया आरो खामानिखौ आद्रा मावनानै थांफिनबाय। मा जाहोननि थाखायबा मावदिया पात्ता गैया, बुजि मोनाखै आरो।
जानांगौ खामानियालाय जाफिननांगौ जोंनिया इमान अबस्था गैया जोंनि लामा दथाफोरा इमान दैयाबो खस्थ' लामा मोजां थाखायसो मानसिफ्रा दै रोगानो हायो मोजाङै दा बिदिनो खस्थ' खालामनानै सहायना थानांदो आरो बेखौ थाबैनो बनायना होनांगौ दैज्लांनि सिगां नैबे डिसेम्बर मासावनो कमप्लिट खालामना होनांगौ बेखाय जोङो दाबि खालामनाय जादों आरो ठिकादारखौथ' आङो दायो नामखौ मिथिया सिनाया आरो DPCनि डिपुटि चिफनि माने आन्डाराव खामानिखौ मावदो होननानै खोनानो मोनदों आरो डिपुटि चिफआ दासिमबो माने बेयाव जोंनि जायगायाव फिल्डआव फैयाखै रायजोनोथ' लामाखौ नांथारगौ लामाया जुदि जायालासिनो थायोबा जोंहा बहुत असुबिदा जागोन माने गथ' गथाय थांलाय फैलाय स्कुलनिफ्राय दै होरि लांनाय आरो लोगोसे बेयाव जिथुनिखि SSB केम्पनिफ्राय फैनानै बाहाय सिगाङाव दलं दङ मोनसे बायनाय माने बायाखै दलङा मोजाङैनो दङ माने गराखवानि जालांजोबदो बेखौ माने बे दलंखौबो मेरामति खालामनांगौ होननानै रायजोनिफ्राय दाबि खालामनाय जादों आरो